मसलपुर बियाबनि अदालबारि गेलेग्रा फोथाराव दिनै बीपीएफ दोलोनि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोआव जयेन जादों। मसलपुर बियाबाव दिनै प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोनि गोबां खामानि मावनायखौ मोजां मोनना बीपीएफ दोलोनि सुबुंफोरा जयेन जाफैदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गासै 3,000निबो बारा सुबुंफोरा जयेन जाफैदों। बे गिदिर जयनिं हाबाफारियाव बीटीआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव जौगालु खामानिफोरखौ यूपीपीएल दोलोआ मावलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों। हानजानि सुबुंफोरा फैनानै यूपीपीएलआव जयेन जाफैदों। आं बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोननो गोजोननाय बावहरदों जे यूपीपीएलनि सायाव जे बिश्वास बेयो रायजोफोरनिया बांनायनिफ्राय बांदों। मानोना जिफोर खामानिखौ दा यूपीपीएल सरकारा मावगासिनो दङ, बीजेपी आरो यूपीपीएल सरकारा, बेखौ रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। दा नंखायनो मसलपुराव दिनै रोजा रोजा सुबुङा बेवहाय पार्टियाव जयेन खालामदों। बेखौ जोङो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव गोख्रोङै यूपीपीएल दोलोआ खामानि मावलांबाय थागोन। दा थांनाय 1.5 बोसोराव जोङो थांनाय सरकारनि माखासे गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङमोन। दा आरो जोङो अपेनलि फिल्डआव ओंखारबाय आरो जौगानायनि थाखाय जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। सार, रेशन कार्ड बा गोदान बानायनाय आरो अरुणोदय बानायनायनि सायाव नोंथाङा बाथ्रा अरुणोदय गोदानै जागोन। जिखिनि आगोलाव थालांनाय बेखिनि अरुणोदयखौ मोनगोन आरो गोदानै जिखिनि अरुणोदय चिफ मिनिस्टारा एनाउन्स खालामदों, बबेबा समस्थियाव 5,000, बबेयावबा 6,000, 7,000 बे गोदान अरुणोदयखौ मोनगोन आरो गोबां दायो प्राय 2 लाखनिख्रुइ बांसिन गोदान रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ। दा बेवहाय बड'लेण्ड ओनसोलावबो गोबां सुबुङा गोदानै रेशन कार्ड मोनगोन। आंनिया मोनसेल' खावलायनाय, जायफोर सुबुङा गावनो सोलिनानै जानो हायो, खामायनाय दङ, बे गासैबो सुबुंफ्रा अननानै जाहाथे रेशन कार्डखौ सारेन्डार खालामो, अब्ला माखासे गोरिब गुन्द्राफ्रा बे रेशन कार्डखौ मोननो हागोन। सार, बीटीआरआव गोदानै साख्रि थिसननायनि बाथ्रा जे बुंनो थाङो, बीटीआरआव गोदानै गोबां साख्रि ओंखारदों। दा बे साख्रिफोरखौ जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ थाबैनो जोङो सुफुंगोन आरो 99नि जिखिनि थालांनाय फोरोंगिरिफोर बिथांमोननोबो थाबैनो जों एपइन्टमेन्ट होगोन।